बेबो पप'नि मोननायजों बायनाय बे खयाजानियो 25 आरो ओमफ्राय मा लाबावखो बे माइटार बे मोननैजों टटेल बे गद्रेज 60 बे गद्रेजआबो गासिबो आखाइनि आस्थाम आरो बुरायनोबो हरदोंनो औ माला मोजां आरोखि बियो नोंथांमोना फैनोसो गोसो जागोन आरो माखासे हरैहाय बारायदेरबावगासिनो दं। हेलौ रायजोफोर, दायो आङो दंफै जाहैबाय दाबसे गुबुन जायगायावहाय। दिनै आङो नोंथांमोननो मोनसे इम्परटेन्ट खोथा खोन्थागोन, नोंथांमोना लोगोसे नोंथांमोनाबो गोसो जागोन। नैबे बाइकआबो पप' फैसा मोननायजों बायनाय, नैबे MT यामाहा 150 लायनो 115 आरोखि बे कार बोरै हामागौ आंलाय पप'आव फैसा मोननायजों कार बायनाय, नैयाव गाखोनायसो दिनै फार्स्ट टाइम बनिनि अननायाव गारि मोनदों। दाहाय मोजां खोन्थानायसै बाखि खोथाखौ। बै ब्रादार दिरासि न'आव दा खोन्थासैलाय, नोंनिसो होनबावनायलाय दाखालि बायदि नङा। खिथायनि नोगोद खिथायनि रायजादों दाखालि, मानि थाखाय 11 लाख खामायदों, कमेन्टआव अयथासार रायदों आंखौ। आं खिथायनि रिजना बेनो, माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर फरायनाय मानाय दं नालाय, गेलेयो, फैसा इनभेस्ट खालामा, गेलेलाबायनानै थैलाबायनोबो हागौ बायसान्सआव। आं खिन्थायाखै आरो आं लब जालाबायनानै आं गेलेयैया मोजां आरोखि। जेनेबा आं बिनि थाखायनो आं खोन्थाजोबाखैमोन। बुजिग्राफ्रा बुजिखादों, ब्रादारा फार्स्टआवनो आं बनियाव मोनदों होनखादों नालाय, बुजिग्राफ्रा बुजिखादों आरो बेखिनियावनो। ओमफ्राय माखासे मिसआन्डारस्टेन्डिं जादों। ब्रादार दिराजनि गावनि बेक्तिगथा न'आव बेरायहैदोंमोन जोङो, न'खौ खिथेन जिर' मिलायनोसो सानबावखाबाय। बिदि जादों। गैया हानाय नङाबा। ओमफ्राय मोनदों बिथाङा मोननायालाय। ओरैहाय नै जों दा बेखौ गारि गाखोगासिनो। गारिया बेनो, ओमफ्राय दा जोंखौहाय बेरायनो लांनो नागिरदों आरोखि। मय लांलोङो जों थांफाग्राबा जानोसै, मय लिंलाङोमोन थांगोन आरोखि, थांफाग्राल' जों। बेखौ फुलेक्सखौ 1200नि फानदों आंनो। ओमफ्राय 1 4 लाख खालायनानै न'सिमावहाय 6 लाख कइन्स खालायनानै मेक्स 50 लाख कइन्स खालायनानै आंनिफ्राय 30,000 लांदों। आंनो फैसाखौ हरदों केस। खनथाम होफैदों इयो। ओमफ्राय नों रायजाखादोंमोन दा हिनजावजों? औ रायदोंमोनलै, लोगोफोरनि हिनजावफोर ओमफ्राय उनावहाय फैसा मोननानै खुसि नोंबो रायदों, मानो रायामोन होननानै सरि जाबावो। सानबाय हिनजावफोरा थांबाय थायो सानबाय नोंसो थारमानि आंनि लोगोफोरखौ सोदों, ओमफ्राय जों गामियाव आंनो होखादों, बिसोर नाङा होनदोंमोन, ला होनखादों आं। ओमफ्राय उनावहाय जाबायबो बहुद खामायदों, आंजों समान समानानो खामायदों बिसोरबो। बांसिनसो खामायदों दा सोरबा आं खबर लायाखै। बेयावनो जों ग्रोब फैफिनबाय। नै बिथाङा मोनदोंमोन जाहैबाय पप'आवहाय 11 लाख पप' एपआव, माने लाइभ थानानै गेलेनानै। आरो आंनि बुंनायखौ फोथायाब्ला नोंथांमोना गावनि खुगाजोंनो खोनासं। बिथाङा बेबायदि गेलेनानै मोननायजों मा लागायखो नुबाय, वाइफाइ लागायबाय नै न'आव, ओमफ्राय कार गंसे बायबाय, बाइक गंसे गोदान बायबाय, नै यामाहा MT 15 आरो दहायबो एसे देखायदों आङो। बेथ' लोगोनिसो जाहैबाय। ओमफ्राय नै बे एयारटेल बाव नै बेबो पप'नि मोननायजों बायनाय, बे खयाजानियो 25 आरो ओमफ्राय मा लाबावखो बे माइटार बे मोननैजों टटेल बे गद्रेज 60 बे गद्रेजआबो गासिबो आखाइनि आस्थाम आरो बुरायनोबो हरदोंनो। औ माला गल बावनाया, ओमफ्राय आरो मा लाबावखो लानाया बेनोसै ब्रादार, बे गारि, ओमफ्राय बे सिङाव जि दं बेनो। माने मानसिफ्रा आंनि खोन्थानायखौ फोथायनाय नङा नालाय, बेखायनो रियेलखौ खोन्थाबाय आं। आरो साबसिनै मिथिनो लुबैदोंब्ला नोंथांमोना बिथांखौ भिडिअ लाबोनो दाबि खालाम। नोंथांनि इउटुब चेनेल नामा मामोनलाय? जिर' मिलाय, ओमफ्राय फेसबुकाव मिलाय नार्जारि बेनो। औ, सार्च खालामनानै नोंथांमोना बिथाङावहाय माबायदि बानायो बेखौहाय दाबि खालामबानो जाबाय, भिडिअ लाबो होननानै। अब्ला नोंथांमोना आस्थे आस्थे रोंगोन। नाथाय बेखौ खनसेनो रोङा दै, खनसेनो रोंनाय नङा। नोंथांमोना आस्थे आस्थेसो रोंलांगोन ना मा होनो? औ, आस्थे आस्थेसो बुजिलाङो, खनसेनो बुजिया।
ओमफ्राय बेयावखौ मोन्दों होननानैहाय नोंथांमोना गोबां फैसा खरस गारलाबायनाङा आरो बेवहाय बाहायलाबायनो नाङा लिमिट थानांगौ गेलेब्लाबो दा सोरबा सोरबाया बेबायदि खोन्थादों होननानै गाज्रि मोनगोनलाय आरो बेवहाय हिनजावफ्रा बांसिन खामायनो हायो हिनजावफ्रा बांसिन लाइभ हायो थानानै औ हिनजावफ्रा लाइभ थानानैबो मोनो प्लास आरो बिसिना गिफ्टिंसबो मोनो थारमाने इसोरो आंनो गिफ्ट गावदो होनना बुंनो रोंनांगोन आरो ना हिनजावफ्रा अब्ला जों हौवाफ्रा गावना होयो आरो अननानै अब्ला नायदो सप्तायावनो 1200,000 बेबायदि मोनबाय थागोन आरो आंबो खोनायो मोननायनि जों लाबो आंबो मोनदों नोंबो मोनबावसो मोनदों आंबो होगासिनो आं खालि बेजोंनो नुगासिनो आं हले जिर'लाय नङाला मास मोनबानि सिगांनो हाबदोंमोन आं इन्टारेस्ट नाङा नालाय बै समाव जेब्लानाखि वाइआ दो थैदों बे समावनो आं हाबदों वाइ गेलेदों साला 1.5 लाख दो आं वाइ थैनि सिगांनो दङरा गैया इन्टारेस्ट नाङाखिसै दा टिभि अन खालायनो दे आं दा बेनोसै रायजोफोर इउटिउब नायनोसै ना आरो लिंकखौ नांगौलाय कमेन्ट बक्सआव होगोन आं फैयै सौफैथारबाय नै नाथाय मेन लकेसनखौ दा भिडिअनि जोबनायावसो खोन्थानाय जागोन दै सिगां खोन्थाग्रोनाय जानाय नङा बिनि डिटेल्सखौ मिथिनो लुबैदोंब्ला भिडिअखौ जोंहा गार्डेन मालिक सारखौबो लोगो मोनबाय नै जोंबो ओरैबायदि फैखादों फालोसेखानै ओरैबायदि कारेन्ट सिस्टेमावसो फैखादों टाइमिंआव ओमफ्राय नायदोब्रा मा जात नै गार्डेनफ्रा नायदो नोंसिनिफ्राय आं फार्स्ट टाइम फैनाया आं खाफाल गोनांसिनथ' बेयाव फैनाया दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आंनि साबसिन खाफाला मानिफ्राय होबाय थायामोन होनबा नोङो बेंगालराव बेंगालराव थायोमोन नायबाय थायोमोन दा दे दिनैसो फार्स्ट टाइम हाबफैदों बेवहाय खनसे हाबफैजेननायावनो मालिकखौ लोगो मोनबाय आरोखि खाफाल गोनां दे एसे बेरायनि जों ओमफ्राय नै ओरै माखासे डेक'रेसनफोर दङ मोजां साजायनाय ओमफ्राय नाबो दङ नै वा ओरैबायदि मोजां आरोखि बियो नोंथांमोना फैनोसो गोसो जागोन आरो माखासे हरैहाय बारायदेरबावगासिनो दंबावो हनै बेयो गासैबो जाजोबनानै साना उल्था जाबाय नालाय बेयावहाय आं एसे गोजौआव देखायनि नै बिनिफ्राय गाहायाव गलाङो खोमा दैया नै ओमफ्राय हरैहाय बानायदेरबावगासिनो दङ ओमफ्राय ओरैहाय मा जानोथाय बेजों नायहैबावनि बेजोंबो नोंथांमोननो देखायनि र' नै जोंना जिर' मेलाय बिथाङा बे लकेलनिनो एसे एड्रेसखौ नोंथाङाथ' फुल मिथिगौ औ बे बलांगुरिनि खोला फैनानै देवथारियावनो बियो लकेसना देवथारियावनो माखासे एरिया दंबावो ओमफ्राय बेजों बानायबावगोन खोमा नैबेयावहाय रेडि इथा दोनफैबाय बेबो आरो माखासे एरियाफ्रा दा आस्थे बानायगासिनो दङ बियो बिल्डिंनि सानजाहा सोनाबहा दै दा आं थाबायलांनायसै माबा मोनसे प्रग्रामबो दंमोन खोमा दिनैहाय बिराद मानसि दङ बे मालिकनिनो आरो मानखोग्रा दंबावो नै वा एरिया दा ओरैहाय बे बिल्डिंनि फारसे एसे देखायफिननायसै आङो नोंथांमोनहाय बेजों गेजेरजों दैसाबो दंबावोसो माथो बरियानो हांसो बेयाव बिल्डिं लुना दोनजादों बेयाव फुख्रि दङ दा बेजों देखायथ'वाखै नालाय नोंथांमोनहाय बेजों एसे देखायनि बे ओमफ्राय नैबेजोंहाय फुख्रि दं आरो जोबोर गिदिर माने नोंथांमोना खोनाखाबाय गार्डेननि नामखौ दोनथ'नाय जायाखै ओमफ्राय बे लकेल ओनसोलावनो दै गामि ओनसोलावनो नाया बिराद गिदिर दङ ओरैबायदि गुवार फुख्रियाबो दा बै बिफांफ्रा ना बिलाइ रानजोब्बायना मेसें बोथोरखाय नङाब्ला बिनिफ्राय साबसिन सुन्दर नुबावगौमोन समायनानो ओरैहाय दं नै लाहैजोब्बाय नामा नोंसोरलाय गोजौ गाखोलांजायो आंबो गाखोनायनि दिनै फार्स्ट टाइम फैदों नालाय गोमोहाबलायो बिदि ओंखारजागोन ना जाया ना थाला होदों
लाबोदों माने बेयाव थांगौमोन ना बुरिनिफ्रायसो गाखोनांगोन दा थांजागौ गोजौआव गैलिलै गैयालै ओरैहाय मानसि गिदिरफोर दं नै नायदो ओरै बेजों नायबावदो ओरैबायदि समायना फैनायाबो हानजासे फैखादों जोङो नै बेयो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय ओरैहाय बिजिनि एरिया बलामगुरि ओमफ्राय मा होनदोंमोनथाय लान्जायखौ बे बलामगुरि बाजारनि एसे खोलाजों फैनानै मोनसे फुख्रि मोनो फुख्रिजों ओरैहाय सोनाब मोखां गिदिंनांगौ आरो जे बेखौ मोनसान्दियाव जेरैजोंबो गिदिंनाङा ओमफ्राय ओरै खोला मोखां एरायनाय लामा मोनबायथाय ओरैनो हाबफैदो बेयावनो डाइरेक्ट नोंथांमोना बे लकेसनखौ मोनफैगोन बेनोसै दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालामदो बयनोबो मिथिहोदो ओमफ्राय बियो सोरखारि नङा दै प्राइभेटसो आरो दा जोङो थांनो ओंखारबाय